नै लागाव कबि होखावदों कबिजों बेलाहि आरो लोगोसे हाथ' दाउदै मथर लागाव होखावबाय एरखावदों नै लागाव होखावबाय एरखावनाया एरखावदों लागाव होखावबाय होखावदों लागाव होखावबाय नै बेयाव गसंदों नै गसंदों नै चाइनिज बिरियानी नै बिरियानिखौनो बिरियानी नै चाइनिज बिरियानी लागाव होखावदों मेरलाथार गेस दंलाजोबो ओइ नै ओंखामफ्रा दा जागासिनो दं मानसिफ्रा नै संग्रा खावग्राफ्रा गासिबो नै मा मोनसे खामानियाव